दानो खालाम दानो साबस्क्राइब खालाम जरजबस्ति खालाम होबाय गाइस दिनै साबस्क्राइब सासे बांसिगोन गाइस एसे 1000 जानो बारा नांलालै गाइसफोर 1000 जानो बारा नांला दिनै एखायनो जरजबस्ति एकदम दखान फैनानै एकदम साबस्क्राइब खालामनो ओइ नों खालामाखै हा खालामबाय दे नों खालामबाय खालाम बाला फटाफट गोदाव सोराव नङा ओइ इउटिउब चेनेला दिदोम सादैमारि नायगिर सासे बारायनो माहानि नङा मा गाइस नैबे बुस्थुखौ लामारबाय आं गाइसफोर बे बुस्थुखौ लाबाय एकदम माने नांगौ जायो नालाय एकदम खोमायाव होथेनानै आराम मजा मेथाइ खोनासंबाय थानोसै एबार गाइसफोर दायो नैबे बड'सा कम्पिउटारनि खामानि मावो बिथाङा बेयाव माखासे मबाइल माबा माबि मोनो बिथिं कम्पिउटार नेटवर्कनि खामानि मावो बिथाङा जोबोद मोजां जोंनि हालामनि आंनि चेनेलखौ नागिरगासिनो गाइसफोर आं जेबो मोनाखै दाबो हागा दाबो मोनलाया माबायदि नागिरदों ओइ ओथिखौ बोखाराबा हाया ओइ बे ओथिखौ बोखार बरिया जाबाय एबार फाटाफाटि आजाव बेटा आजाव 450 तामानि बाब्रे साबस्क्राइबार बेसेबां जाबाय बेयावलाय मा नो भिउस ओंखारो मा नो भिउस जालायखो बेयावलाय मा भिउस जादों मा नो भिउस जालायखो बेलाय मा नो भिउस बिलाय भिउस दंखाथारो थारमाने नों खनसेबो नायाखै नालाय एबार गोदान लागायबाय जाबाय गाइस सासे बार जेनतेन गाइस सासे बारायबाय गाइस आरके बड'सा मा नाममोनलाय आरके बड'सा एनि जायफ्रा साबस्क्राइबार दङ आंनियाव आरके बड'सा एनिखौ मिथिगौ ना ओरैबायदि फानि ना ओरैबायदि इन्ट्रेस्टिं मा होनना बुंनो ओरैसो मोखांखौ नायहरला खोनाय आरके बड'सा एनियाव नुदोंना कम्पाखा आरके बड'साखा गाइसफोर बिनि कम्पिउटार स्ट'राव बा कम्पिउटार माबायाव खामानि मावग्रा जायगायाव दंखायो आरोखि आं दायो बिनि भिडिअखौ नायनो नागिरगासिनो जोङो गाइस बिनि चेनेलनि भिडिअखौ नोंथांमोननो र' एसे खिन्थानो ओरै लाबो एडभार्टाइज थायोसोब्रा दानि आंनियाबो चेनेला गोदोर जाबायना आंनि भिडिअखौ नायगासिनो आंनि भिडिअखौ नायगासिनो गाइस नायथों एसे भिउफोरा बारायथों बे सासे दङ बेथ' कमेन्टखौनो मोजां होथारा ओरैबायदि लोखिसा मा बे मानसिया दा बुंसै आरो गाइस फाथो सोमनाय मोनामदों गाइस ओरैबायदि अयथासाराव बाहायबाय आंखौ गाइसफोर दिनै खि थाग्रा जायगायावसो फायनांगौ जाबाय आङो नुदों गावसोरा गोजौआव मादि लारि सारिदों ओमफ्राय आं जाहैबाय आं बेयाव खामानि मावनांगौ जाहैबाय नै माबा खि थाग्रा जायगायावसो मोजां खोनायाखै गाइसफोर नैबे बुस्थुखौ मानि थाखाय लानायमोन आङो बै आरकेनिफ्राय बिथां आरके गब्बाफोरनिफ्राय बे बुस्थुखौ लाना फैबाय आङो ओरैबायदि दा मेथाइ खोनासंगासिनो आङो माने मेथाइ मेथाइ खोनासं खामानि मावो ओरैबायदि आइ होयोना आंहा बेयाव ओरैबायदि फुलमोन गाइसफोर खिफोरा खिफोरानो हाब्रुफ्रा ओइ बोरमाफ्रा खोलेहरजायो हाब्रुफ्रा फुलमोन आं बेखौ गारजोब्बाय जाहैबाय गाइसफोर ओरैबायदि मेंबाय बेनिफ्राय ओरैबो बार थाङा ओरै फाथाखौखौ ओरै थिखांबा ओरैबायदि फाथो गेसाव मोनामखायो सयथिनोबो बेनिफ्राय बेयाव ओरै गुदुंदों आरोखि ना बेनिफ्राय ओरै थांबोला मा होनना बुङोमोनलाय बै खिनि एम्फौफोरा आलासि जाहैलायगोन मालाय नैबे मोनसे न'खर जाबाय ओइथिं मोनसे न'खर जाबाय ओरैहाय माने ओइ सिनाव थांना फैनो र' बिथिंसो मोजां जानानै खिना हरदां होननानै ओरै थांलायगोन आरोखि माबा खिनि एम्फौफोरा जाबायसो हाबा माबोरै जागोन सयथिनोबो आयौ मेंबालाय हायथ'ना र' without gym guys without gym हाय नामा सोरबा हायलाय जिम लानायफोर आंदों फैनांगौबा जिम लाग्राफोर राखां रुखांजोब्बायलै
Hei bos nak, saya kembali pindah bos nak sama ini aku bawa mereka. बिसोर जुगानिफोरखौ मा जागोन सैथिनोबो अके गाइस नायलाबाय दा सालायो बबेमोन सैथिनोबो गुरनि हर होनना बुंदों मस्ला दाहोंना हरदों गोजौनिफ्राय बेसेबा गोजौनिफ्राय थोद जाया लोंसिगोन सोलायजोबनांसिगोन आं जुगानि फाग्लाफोरा नायदों गोजौनिफ्राय मोद्लाफोर साला गोबोरखिनि एम्फौफोर दे हे जाबायसै मस्लाफोरा लाबाय गिसियानो मस्लाया हले मिथियालै दा थायाबा आरे गासिफोर बेसेबां मावनांगौ सिटावनो हागौ ओइ एसे सापर्ट खालामदो गासिफोर सापर्ट खालाम दानो खालामाखै गासिबो बै गोजा थुनाया खालाम खालाम थु आं मिथिया थुथारलै रलै फाग्ला थुनानै थां सिटाव ओंखारो